रानबाय दे बना। गाबोन नङाबा समफोर फाननो लांनांसिगोन सुगुआव। बेफोरखौनो फानना जायाबा माथो खालामना जाबावनो। रावबो गैया आंहा, बे जिउआव रावबो गैया। मिनिसोरां आंखौ फन खालामदों। हेलौ जुमुना, मा खालामदों? मोजां ना खबरा? औ मिनिसोरां, मोजां आंहालाय मा, आंनि खबरा सानफ्रोमबो मोजाङानो जाखायो। ओमफ्राय नोंहालाय माथो खौरां? दङ। ओमफ्राय माबा जुमुना, नोंखौ बिबारि बाजैया फन खालामदोंमोन नामा? बिबारियाबा फन खालामाखै माथो। बिबा आरो दुखुआव दङना अमा गोमानानै। बै साननैसोआलाय खबर लाबाय थादोंमोन, नाथाय बे साननैसोआ खबर लायाखै। आं हरनो थिनदोंमोन माथो, मानोथो हरासै? बिजि खोमा खामानियाव। ओमफ्राय माबा जुमुना, आं मोनसे खोथा बुंनो थाखायसो फन खालामदोंमोन। मा खोथा मिनिसोरां? मा बैसागुआव हाबा नामा नोंहाबो? औ, बैसागुआव हाबा। दे मोजाङानो दे मिनिसोरां, हाबायाव लिङालासिनो थानाङा आरो। मानो लिङा, लिंगोन। अबेनि ओमफ्राय खैनायालाय? खैना नागिरना मोनाखैलै आं जुमुना। खैना नागिरना मोनाखैबा माबोरैथ' नोंनिया बैसागुआव हाबा? नोंखौनो लाबोनोसै दे ना। मिनिसोरां, नोङो मा बेफोरखौ फाल्थुसो सानबाय दङ नामा? आंखौ मा सानदों नोङो? आं मानसिसो, आंनि गोसोखौ नोङो सिफायबायानो। आं नोंखौ माथोखौनो होनाङामोन आसलथे। आं नोंनि फनखौनो रिसिभ खालामनाङामोन। मा फाल्थु बायदिसो मोनना लादों नामा नोङो बेफोरखौ? आंसो मोनथिगौ आंनि गोसोआ बोरै मोनदों। गोसोआ बायफ्लेदोंमोन आंनिया, मोनथिबाय? दा थेवब्लाबो आं बेफोरखौ सानबाय थाला। नोङो आंखौ बेफोरबायदि फाल्थु खालामबाय थानाङा। दोन। जुमुना, आं फाल्थु खालामाखैलै। आं नोंखौ थारैनो हाबा खालाममारगोन। नों आंजों हाबा जामार ना? मिनिसोरां, नोङो मानो बेफोरबायदि खालामबाय दं आंजों? आंहा जिउआ ओरैनोबा बेसेबा दुखु दङ, मोनथिबाय? नों आंखौ मानो आरो दुखु होबावनो नागिरबाय थादों? खेबसेथ' नोङो आंखौ दुखु होखांबायानो, थेवब्लाबो नों अहायाखै। जुमुना, आं नोंखौ थारैनो हाबा खालाममारनो नागिरदों। आंखौ नों ओरैनो बुंदों बायदि सानदोंबा नों बिबारि बाजिनाव सोंनाय। नाङा, आंखौ रावबो हाबा खालामनाङा। नंगौ जुमुना, नोङो बाजिनाव सोंना नायनाय। मिनिसोरां, नों हागौबा गुबुन सिख्ला नागिरदो। नों मानो बेफोरबायदि बुंदों जुमुना? आं नंगौ नोंखौ दुखु होखांबाय, नाथाय एबारथ' बेफोरबायदि खालामलाना। थारैनो आं नोंखौनो हाबा खालाममारगोन। नाङा दे मिनिसोरां, नों आंखौ हाबा खालामनाङा। नों गुबुन सिख्ला नायदो। मोजां नङालै सिख्लाफोरा, धकेबाज गोजा। आं सानै सिख्लाजों रायज्लायबावदोंमोन, नाथाय बिसोर सासेबो मोजां नङा, थगायसुलि गोजा। नाथाय नों बेफोरबायदि नङा। मिनिसोरां, नोंथ' आंखौ फसायनायानो थाङा। नों आंखौ मानो नागिरफिनदों? नोंथ' आंखौ नांला होननानै गुबुन सिख्लाफोरजों रायज्लायबावदों। जेनेबा बे सिख्लाफोरा मोजां नङिखायसो। मोजांबाथ' नोङो दासिमहालागै हाबाखौनो खालामसिगौमोन। दा नोङो बै सिख्लाफोरा मोजां नङिखायसो आंखौ नागिरफिनदों। जुदि बिसोरो मोजां मोनबा आंखौथ' नाङामोन नोंनो। जि समाव आं नोंजों हाबा जानो सानदोंमोन, बै समावथ' नोङो आंखौ फसायनायानो थासै, हाबाखौनो खालामगोन होननानै। नोङो हागोबा गोदान नागिरदो। नोङो आंखौ नागिरनांला मिनिसोरां। नोङो ओरैनोबाबो आंखौ फसायखाया। फसायनाय मोनबा नोङो आंखौ बेफोरबायदि खालामनाय नङामोन। औ जुमुना, सरि, आं नोंखौ फसायामोन, नाथाय दा आं नोंखौ फसायो। दाबो नोङो आंखौ फसाया मिनिसोरां। आं मिथिगौ नोङो आंखौ बायथ'आवसो हाबा खालामनो नागिरदों। उनावबो खैजानिबा आंखौ हाबा खालामखांनायनि उनाव सिख्ला साफा साफा नुबा असान्थि जागोन खोमा नोंनि गोसोआ। बेनिखायनो नोङो आंखौ फसायाना, नों आंखौ हाबा खालामनाङा। सिख्लानि आंखाल नाङाखै दे, बेसेबा साफा साफा सिख्ला दंखायो। आरो गासैबो सिख्लायानो गाज्रि नंजोबा दे, मोनगोन ना मोजां सिख्ला नागिरनानै। जुमुना, आंनो दा साफा सिख्लाखौ नांलाना, आंनो नोंखौसो नांगौ। नाथाय आंनो नोंखौ नांला मिनिसोरां। जाय मानसिया आंखौ दुखु होदों, बै मानसिजों आं मोजां जाफिननो गोसो गैला। जागोन आंबो हाबा, नाथाय नों बायदि समायना हेन्डसाम सेंग्राजों जाया। आरो नोंसाथ' एसेबां धोनि, आंथ' आरो एसेबां गोरिब। आरो आंहाथ' रावबो गैबावासो, बिमाबो गैया बिफाबो गैया, आरोथ' महराबो गैया। नों नोंजों गोरोबनाय सिख्ला हाबा खालाम मिनिसोरां, नों आंखौ नागिरफिननांला। दे दोनदो मिनिसोरां, आं बन दानगासिनो, गाबोन फाननो लांनांगौ आंहा। जुमुना, आया दाननासो होबाय माथो। जेनेबा आंखौ मा सानो? बे मिनिसोरां आंखौ मा सानमारदों? रावबो मोजां सिख्ला मोनैखायसो आंखौ नागिरफिनदों। ओमफ्राय उनाव आंखौ लाफिननायनि उनावबो जुदि आरो मोजां सिख्ला मोनबावोबा, आंखौ गारबावबा मा जागोन? बै समावनो बेसेबा सिमां नुदोंमोन आं नोंजों मिनिसोरां, नाथाय नोङो आंनि सिमांखौ बायफ्लेहोदोंमोन। दा आंखौ मानो नांगौ जाफिनदों?
नाङा आंनो नों बायदि मानसिखौ नों मोजां जानो हागौ थेवब्लाबो नों आंनि गोसोखौ सिफायदोंमोन बे बाथ्राखौ आं मालाबाबो बावनो हाया नोंनो मोखांखौनो दिन्थिनो गोसो गैला आंहा उनाव हाबा जाखांनायनि उनावबो बियो असान्ति खालामबाय थागोन खोमा आंनि हिन्जावा एसेबां असाइस होननानै मानो आंखौ नांगौ जाफैदों बेलाय आं साइस गैयैखौनो मोनगोन ना आंनिख्रुइ साबसिन सिख्ला मोनगोन मा टेनसन लादों बियो आं साइस गैयैखौ नागिरनाङाना बियो नागिरफिननाङा ओरैनोबाबो आंनि जिउआ मोजां नंखाया हाबा जानायनि उनावबो मोजां जानाय नङा आं खिजानिबा मिनिसोरांजों हाबा जाखांनायनि उनावबो आंखौ मिनिसोराङा बासिबाय थागोन खोमा बेनि थाखायनो जाया आङो रावनिबो जिउआव असान्ति खालामहैया थागोन आं बेफोरबायदिनो अमा? माथो अमा गाबनाय बायदिसो खोनाबाय आं आया माथो अमासोमा आया माथो बे अमाया आंखौ सिनायहानाय बायदि खालामदों मा मानसिनि गोमोनथार नामायो आया सोरनि अमा ओमफ्राय बियो जों गामिनिथ' नङा जों गामियावथ' बेफोरबायदि इसिबां गिदिर अमा गैयालै आं नुफेराखैयानो आया माथो दांजामारदोंबो सोरनि अमा मार बेयो सोरनि नोङो हा नों आंजों मानो दांजादों नोंथ' आंखौ सिनायनो हाया थां नों न'आव थां आंहाबो न'आव थांसै आबैया ओंखाम संना दोनबाय खोमा ओंखाम उखैदों आंखौ थां नोंबो न'आव थां नों सोरानि मार आया मानो नों फैबाय थाखो नों थां नोंनि न'आव दा नोंनि बिगोमाया नागिरबाय थागोन थां आंजों मानो एसेबां गोमोन जादों हा नोङो आं नोंखौ सिनायनो हाया थां नों थां दाउदै एवनायसो जानो लुबैसिदों आयै ओजों फैलाय बे आइया अबाव थांखो दहाय गाख्रबनाय बायदि खोनादोंमोनलै आङो आंना रुमाबो गोजान जायोना मोजाङै खोनाया आयै ओइ मा जादों पापि भिखारिनि फिसा एसेबां साहस नोङो आंखौ पापि होनना बुंदों सोरखौ नोङो दादागिरि दिन्थिदों नोङो दिनैनिफ्राय दादागिरि दिन्थिनो हानाय नंला मानोना नोंसायाबो गैला फिनिस मा फिनिस आइया मा जादों दहाय आइखौ गाख्रबनाय बायदि खोनादोंमोन र' आं एसे नों मा खालामदों आइखौ मा खालामनांगौ बेखौनो खालामदों आं नोंनि प्यारि बिमाखौनो सिं सिफायना दोनबाय आङो मा ओइ नों मा बुंदों बेफोरखौ मैनास्रि नों आइखौ मानो बेफोरबायदि खालामखो मानो खालामा नोंसोरो ना आंखौ हाजारखि गाज्रि मोनामोन मानो नोंसोर आंखौ हाजारखि बुथारनो नागिराखैमोन मानो थेवब्लाबो आं नोंसोरजों मोजाङै सोलिना जानो सानदोंमोन नाथाय नोंसोरो माबासिम मानसै आं हाजारखि मोजाङै थानो साना माने नोंसोर आंखौ खालि बुथारनोल' प्लेनिं खालामबाय थायोना नोंसोर आइया हाथायाव मानो थांदोंमोन आं बेखौ मोनथिया सानदों नामा आंखौ बुथारनो थाखाय दाबा लायनो थांदोंमोन ना आंखौ मा मोनथिया सानदों नामा बेनिखायनो साला आंबो नोंसोरखौ नागारनायाव गैया होननानै जानाय थावजों एसे दै होनानै न'खौ लिरना दोनदों आं फिस्लानानै गोलैनानै सेस नोंनि आइनि सिङा गैला आइथिङासो गैला खोमा याय नों एथ'ग्राब पापि मैनास्रि नों फाबनांगोन ओइ सिरिथा नोङो पापि नोंसोरनियालाय मा नोंसोरनिया पाप नाङा होमबा नोंसोर आंनि पाप नांनायखौसो सानदों नाथाय नोंसोरनिखौ मानो साना आंखौ दैयाव नाख्लायनो होनाया हा आरो आंनि मोसौ गलाबखौ बिमा फिसा सानैबो आथिंखौ सिफायनानै बुथारनायखौ बावबाय नामा बेसेदि खस्थ'आव थैदों आंनि गलाबा बेसेबा साखादोंमोन बिनिया सानायखौ धैर्य हमनो हायैनि थैदों बियो आरो आंनि मावजिखौबो नोंसोरो बिस मुलि होनानै बुथारदोंमोन ना आं मिथिगौ नोंसोरनो बुथारदोंमोन आरो आंखौ हारसिंनो हाखरसे दै सारनो होनाया हारसिंनो हा जावफ्लेनो होनाया बेफोरखौ बावबाय नामा आरोथ' ओंखामखौनो होआमोन नोंसोर आंनो खुरैसेबो होआमोन उदैयानो बुङामोन ना जाबाबो सुखौल' होयोमोन बेदर जाबा हाराल' दरसे होना दोनोमोन आरोथ' बै थाम्फै बोथोरावबो नोंसोर आंनो मुसि गांसेबो होआमोन आरोथ' नोङो गोसो जाबानो आंखौ बुयोमोन बेफोरखौ बावबाय नामा नोङो गौदा नोंसोरखौ नायबायसो दंमोन आं सानसे नङा सानसे खिथेर लागोन होननानै थेवब्लाबो आं सानोमोनबो नोंसोरो मोजाङै आंजों थाबा आं नोंसोरजों मोजां जाफिनगोन होननानै नाथाय नोंसोर आंखौ बुथारनोल' प्लेनिं बानायबाय थायोना आरो गलापिनि हौवानो आंसो खिन्थादों नोंसोरनि बागै मिथिबाय पापि नोंसो औ आंसो बै दिनखालि आं नोंजों थांनाया नों गोसोआव दंना गैया आं नोंनि खिथु उन थांदोंमोन मिथिबाय गलापिनि न'खौ आंबो नायहैदोंमोन आङो न'आव ओरैनो सप्तासे थाहैयाखैमोन नों बेजों लाइन मारिनो थांनायाव बिनि हौवाया गैयामोन नाथाय साननै सानथामनि उनाव आं बिनि हौवाखौ लोगो मोनदों
बे गलापिनि हौवाखौ लोगो मोनदों होननानैनो आं बिसोरनि न'आव थांबावदोंमोन सिरि सिरि। ओमफ्राय लोगो मोना नङा लोगोबो मोनदों आं सानसे। ओमफ्राय बेयावनो नोंसोरनि बागै खिन्थाजोबदों आं। नोंखौ नागारनायाव गैयालै आङो मैनास्रि आथिंखौल' हामनो। नोंसिनि आथिं हामला मालाबाबो मिथिबाय। बिनि नाङा पापि थां आंनि थाखाय दावदै दैनो एवनालाय। मा होनदों? दावदै दैनो? आं दिनै नोंसोरनो ओंखामखौनो होआ मिथिबाय। दिनै सानसेया ओंखाम होआ आं नोंसोरनो। हराव होगोन हराव। नाथाय बेबो उदै बुंजासे नङा। खुरैसेल' होगोन बेबो ओंखाम गोजा। मैनास्रि! सिरि था नों गब्दा। नोंसोर पापिफोरखौ साजा होनांगौ साजा। आंखौ सानसे समाव नोंसोर आलाय सिलाय खालामदोंमोन ना फोरानना दोनदोंमोन। आंनि मोसौखौ खस्थ' होयै होयै बुथारदों नोंसोरो। आंनि मावजिखौ नोंसोरो बिस मुलि होनानै बुथारदोंमोन। नोंसोर साजा मोननांगौ। नों आंनि न'सिम फैथारबाय आरो हा? मा अमायानो एसेबां मानसिनि गोमोन? जों गामियाव बेफोरबायदि गोमोन मानसिनि गोमोन अमा गैया माथो। आबै! अ आबै! अ आबैयालाय माथो थास' फाननो लांदों। थास' बिथ'राय आं बावनासो दंमोन। मा सोरानि अमा मार बियो? उखैदों ना मायो? जोंहाथ' अमाबो गैया। जेनेबा अमा थानायबा गुन्दै थागौमोन। गुन्दैबो गैया। आबैया ओंखाम संना दोनदों खोमा र'। ओंखामखौनो एसे होफैनिल' जागोन खोमा। नों सोरानि मा? नों उखैदों? हा? नों उखैदों? र' नों बेयावनो थाथ'नाय। आं नोंनि थाखाय ओंखाम लाबोनि। दंना गैया नायनि। अ बावदोंसोमोन आङो। जोंहालाय माथो दिनै माइरंआनो गैया। आं बावदोंसोमोन दहायनो बुंखादों आबैया ओंखाम गैला दे होननानै। मा जानो दा? जोंहानावथ' जेबो गैया। जोंहा गोरिबथार मिथिगौ ना लोगोखौनो बुंनांसिगोन। नोङो नोंनि न'आव थांफिन। मानोना जोंहा नोंनो होनो थाखाय जेबो गैया। गुन्दैबो गैया ओंखामबो गैया। दा आबैया थास' बिथ'राया थांबासो माइरं लाबोनो मोनगोन। नङाबाथ' माइरंआनो जोबना थाबाय जोंहा। नों आंनिनो उन थाबाय थानोसै ना मायो? नङाबा मोनसे खामानि मावनि र'। आङो बेखौ खाथाबना दोनथ'नि। दायो आबै फैबाथाय आं बुंनो हागोन। नै सोरानिबा अमा आंनि उन फैफादों होननानै। नोंखौ खानानै दोनसै आं लोगो। मानोना नोंथ' गोमाखादों आं मिथिबाय। नोंनि बिगोमाया नागिरबा माथो मोननाय नङा। आं नोंखौ खाथाबना दोननि र' जेन बिगोमाया नागिरफैबाबो मोननाय बायदि। आरो मोनसे खोथा लोगो, नों जेरावनो मेरावनो थांनाङा। नों जाजागोनबा जाजामारगोन नोङो जोंहानावनो थाथ' र' आं नोंखौ खानो थाखाय दिरुं लायनि। आइया नों आंनिनो उन फैबाय थानोसै होमबा? फै। आइदे बिजनियावबो गाखोनो हाला आङो। ओइ पापि आंखौ बिजनियाव दोनबाय। ओंखामबो होआखै पापिया सानसेया होआखै। ओंखाम लाबो ओंखाम। बिजनियाव दोनफैलै आंखौ ओमफ्राय ओंखामा लाबो पापि। दा साला नोंबो पापि नोंनि थाखायनो जाजोबदों। नों बे सैमानि फिसा भिखारिनि फिसाखौ नों मानो मोजां मोननांगौ? दा नै मा जाखो? गैला आंनि आथिं आखाइ सिं गैला। जेनथेन मानबायसो फैदों आङो आंनि रुमसिम। बिसनायाव गाखोनो हाला आङो। राहुलखौ फन खालामगौमोनलै। राहुलखौ फन खालामनोबो बोरै मबाइलखौनो लांना दोनबाय पापिया। ओइ मैनास्रि ओंखाम लाबो ओंखाम। मा पाप मावनायनि बेफोरबायदि बिहामजो मोनखो आङो? इसोर जेबोआनो पाप मावफेराखै बे जोनोमाव। नै ओंखामा जादो। मा बेफोरो हा? मा बेलाय साम'सेल' ओंखाम लाबोदों नों आंनो? आरो ओंख्रि भाजा अबाव? माथो बेदर मोदोमनाय मोनदोंमोन आङो। बेदरा अबाव? जानोबा जा जायाबा था। बेदरखौ आङो नोंसोरनि थाखाय सङाखै माथो। आङो आंनि थाखायसो संदों। आं जागोन होननासो। ओइ नास्रि आंनि न'आव थाना नोङो एसेबां दादागिरि? बेदरा जोंनोबो लाबो। आरो बेखिनि ओंखामजों उदै बुङो नामा? पापि ओंखामा लाबोबाव।
ओरैनोबा सानाय सुनायजों थानो हायाखै बिसिनायावबो गाखोनो हायाखै आंखौ सिगांनो बिसिनायाव माबाग्रो दोनग्रो बिनि उनाव ओंखामा लाबो आरो बेदराबो लाबो हारसिं गाखोब्रा आयै आरो ओंखामा गैला ओंखामफोरखौ खम जाग्रा जादोलै आयै मोदोमफोरा लेम लेम बारायगासिनो नोंसोरनिया ओंखामा लाबोबाव मैनासै ओंखामा गैला आंहा जाहैनोसै दाउ लकेलबावसो हारसिंनो आधा किल' संदों आं मिथिगौ ना बानलु गोरान पियाज सामब्राम मस्ला मस्लि आयु साबैसे गोथाव जाखादों थाव बुरजा होनानै संदों जानोसै हारसिंनो सोरानिबा सैमा मानै दंफैयो जोंहानियाव जानो हायाबा बिसोरनो होनोसै ओइ बेदरा जोंनोबो दै मैदासै रावनिबो सैमानो बेदर होनाङा दै आं बुंदों दरसेबो हाराबो होनाङा लागिबा आं बिसोर सैमानोनो होगोन थेवब्लाबो नोंसोरनो होआ मिथिबाय बावबाय नामा नोंसोर आंखौ सानसे समाव माबायदि बाहायोमोन बावबाय ओइ मैनास्रि बे न'आ जोंनिसो बेनिखायनो जोंनिसो गोसो सोरखौ माबायदि बाहायो बाहायासोनो ओंखाम होयो बेदर होयो होआ हा मिथिबाय नाथाय बे न'आ नोंनि नङा नोंनि मथै सोलिया मालाबाबो नुदोंना दादागिरियानो जोबा माबायदिमा नोंसोरो है आंहा थांसै एकदम बेदरखौ जानो लुबैसिगोन आंहा ओइ मैनास्रि नों दहायबो जोंनो ओंखाम होआखै ओंखामा लाबोबाव थाब नांगोन नोङो मिथिबाय जोंफोरखौ बेफोरबायदि खालामनाया ओमफ्राय नोंसोरनिया फाब नाङा आंनिया नाङो हा नांथों आंना फाब नांथों जेबो नङा आया ओइ बैखालि ओइ मैनास्रि सैमानि फिसा मा फाब मावनायनि एसेबां साजा होखोब्रा नोङो जोंफोरखौ बेखिनि ओंखामजों बोरै थांना थानो है ओंखाम संनो टाइम जाबाय माथो है सङालै आं मोस्रोम बाजियानो संथोसै एसेबां साब्रै साबा मानसिनि ओंखाम संबाय थानो हायालै आङो बाजैखौनो संना होगोन आं दिनैबो नोंना गोथाव जासोयो होननानै मिसाखौनो बेफोरबायदि गोदै बुंखानोसै ओमफ्राय बेखौ संनो होनसै आंहा ओंखाम गोजाल' संना दोनगोन बाखि ओंख्रै भाजाफोरखौ बेखौनो संनो होजोबगोन आंहा कुकारावल' ओंखामखौ जानना होबोनोसै आंजों जायालै आं एसेबां साब्रै साबा मानसिनि सानफ्रोमबो ओंखाम संबाय थानो हाया जोंहा आदायासो हागौ बेफोरखौ आं हायाहाय मा आदायासो उन्दैनिफ्रायनो बेफोरबायदि खामानि मावनो हायो आं हाखायाबो बे आदाया लैथोस्रि बुरैनो खम ओंखामखौ संना होयो बाला संना होमारो खोमा जाम्बा आदाया साला लैथोस्रिखौसो हाबा खालामनो मोन्दों बे लैथोस्रिनि थाखायथ' आं एबार मागोआवबो न'आव थाङासै थांगोन र' साननैसो थानानै थेवब्लाबो टिलुखौ लांफाया अबावबा सिथाबसो खालामबाय थागोन हाजारबाबो आरो टिलुआ हौवा मानसिना गलिलांबा मा जागोन जेरै लैथोस्रि थाखानायनि उनावबो आंजों रायज्लायनानै गलिलांनाया बेफोरबायदि गलिलांफिननोबो हानाय बियो बिजुलि ओंखाम संनो जाबाय माथो 12था जालायलांबाय रुहाय मा टिल्लु मेंनायबो मिथिया फुंनिफ्रायनो खामानि मावबाय थायो नुवाखै आङो बेनि सायाव आरो साब्रै साबा मानसिनि ओंखाम संबाय थानांगौ आब'आबो माथो मावफादों थेवब्लाबोथ' आं बांसिन मावदोंना दे दालाय आरो मावखानांगोन हाबा जाबाय नालाय हाय बाल खालि बेफोरबायदिल' हाबा जाखांनायनि उनाव रुवाथि बायदिसो बाहायखायो मानसिफोरा दे बिसोर ओरैनोबाबो साननै थानानै थांखासिगोन बे साननैखौ खस्थ' खालामनानैबाबो मावदो आरो हायालै आं दिनैबो मोस्रोम बाजिखौनो ओंख्रि संनो होनसै आं ओंखामखौल' संगोन थांसै र' बाल मेंबाबो बाबाबो खारग'आ बे बिजुलिखौ आं एसेबांबो बादुलि होनो सानाखैमोन रामोनदा गुमियालाय माथो बेसेबा खामानि मावो बानायानो थाङामोन नाथाय बिनानावा ओरैबायदि बादुलि उन्दैनिफ्रायनो बिसोरनो मावना जाहैयोमोन खोमा बिमा आरो बिदाजों बेखौ खामानिखौनो मावनो होआमोन खोमा बेनिखायनो एकदम माने बादुलिद्राय हेलौ टिल्लु मा खालामदों दङ नै ओरैनो दहाय फन खालामदोंमोन आब'आ आं गैयामोनलै माबा टिल्लु खाजानाया फानैथां माबा नोंसा गुमिनो फैसा दाहार नांगौ जाथ'दोंमोननो माबा हरनो हागोन ना जेनेबा 1 लाख नांद्रायानो दे बिदिनो 50-60 हाजारसो हरबाबो जागोन ओमफ्राय लांनांगौमोन थाबैनो फाननो खजानाखौ माबा आब' खजानाखौथ' बिजुलियासो थाला मारिना दोनदों मा औ आब' मोनसे बाथ्रा माबा खजानाखौ फानबाबो सिरि सिरिसो फाननांगोन आरे नाथाय मानो बिजुलिया रावनोबो होनो होआखै फानखुमाना नोंनो सिरि सिरिसो होनांगोन नोङो खिन्थानाङा दे मा बुंदों नोङो बेफोरखौ टिल्लु औ आब' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय
ओमफ्राय लोगोफोर सोरबा सोरबि बिबारिखौ नायनानै बिराद बरिं मोनबायनोहाय बिबारिखौ बुथारनोसो होलायलांबाय माथो मा लोगोफोर बिबारिखौ बुथारनांगौ नामा आङो थैहोनांगौ बिबारिया थैबाथाय हिट मोनगोन नामा नोंथांमोना बिदिबा मोजां जानाय नङा खोमालै दै बिबारिखौलाय मानो बुथारलाबायनो आं बिबारिखौ मालाबाबो बुथारनो सानायानो लोगोफोर दागिबा बिबारिनि फिसा फिसौफोरखौ बुथारगोन थेवब्लाबो बिबारिखौ बुथारनो साना आरो आंना लोगोफोर मानोना मेन एक्ट्रिसानो बिबारि आब'आनो एसेबांथ' बरिं मोनो नालै बिबारि आब'खौ बुथारनो होलायबाय रगरा मा मिनिनो ओंखारदों आरोना लोगोफोर आङो रागा जोङाखै दे आं मिनिनोसो ओंखारदों ओमफ्राय लोगोफोर मा बिबारि आब'खौ बुथारनांगौ नामा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो नोंथांमोना जुदि बिबारि आब'खौ थैजानो लुबैदोंबा थैहोनोसै माथो खालामबावनो एसेबां बरिं मोनदोंबालाय आरो मैनास्रिनि स्ट'रिखौबो नायनो बाबायनो दा मा खालामबावनो मैनास्रिया मालाय दासो स्ट्रं जादों स्ट्रं जानायखौबो नायनो बाबाय होमबा मालाय गोबाङानो मैनास्रिनि स्ट्रं जानायखौ नायनानैसो मोजां मोनदों हिट मोनदों दे लोगोफोर माथो बुंबावनो आरो गावबा गाव नङा होमबा नोंथांमोनालाय सोरनि स्ट'रिखौ नायनानै बांद्राय मोजां मोनो बिबारिनि ना गायदेनि ना मैनास्रिनि ना जमुनानि ना लाफाथिनि ना सबाइनि स्ट'रियानो आंना बेबे बाब्रालाय आंनिया आमदानि सोंबाय थाला बुंबाय थालालै आं लोगोफोर ओरैनोबा खुगा रुवायग्रा जादों बेसेथ' बखिबाय थानो नङा होमबा बखिनानै खुगायानो रुवायलायलांबाय आंनिया दे होमबा लोगोफोर नेक्स्ट पार्टआव लोगो मोनलायसिगोन थाथ'लायदो थेंक इउ